Sushila Hazwari. Jarbari. Super 50 I'm very grateful to the Directorate of Education BTR for providing this opportunity. It will be very helpful to the people of weaker financially people, and I'm very grateful. Dari ang Baksani. Super 50 बे UPSC coachingखौ लानो थांगासिनो दङ बेबायदि फेसिलिटि होनायनि थाखाय माने अपरचुनिटि होनायनि थाखाय जोबोद थेंक इउ जोंनि चिफ सारखौ बिटिआरनि चिफ सारखौ प्रमद बर' सारखौ माबे इनस्टिट्यूशनाव थांदों बाजिराव रेड्डी इनस्टिट्यूटआव थांदों दिल्लीयाव आं चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों बिजनीनिफ्राय दिनैहाय प्रमद बर' सारनि नाजानायाव दिनै सुपार 50आव जों बयबो सेलेक्ट जानानै बिराद गोजोननाय मोनदों आरो एक्साइटेड जादों आसा खालामो जोङो फैबाय थानाय समाव जोङो सासे गावखौनो जाफुंसार हिसाबै जोङो दिन्थिनो हागोन थेंक इउ आंनि मुङा मथुरा ब्रह्म बड' बसुमतारी सार आङो रुनिखाटा चिरां डिस्ट्रिक्टनि सार सुपार 50नि सायाव मा बुंनो नोंथांनि बेबायदि सुबिदा मोनदों दिनै जोङो सुपार 50 इनिशिएटिभआव सेलेक्ट जानानै UPSCआव जोङो थांनो थाखाय रेडि दङ दा क'क्राझार स्टेशनाव माबायदि मोनदों दा बे खाबुखौ मोननानै जोङो बयबो गोजोननाय मोनदों नुबाय जों बयबो आरो खुसियै दङ आरो Morna Florence Murmu. Sirampur Price. এটোৱে মানে বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টে যোনটো ইনিচিয়েটিভ লৈছে এইটো ভালে কৰিছে মানে আমি যিবিলাক আমি ফাইনেন্সিয়েলি মানে দুখীয়া ফেমিলিৰ হয় তো আমাৰ কাৰণে মানে দিল্লীত যাই কিনে কোচিং লোৱাটো আমাৰ কাৰণে সম্ভৱ নহয় আমাৰ সপোনটো আছে কিন্তু আমি মানে তেনেকৈ এফৰ্ড কৰিব নোৱাৰোঁ কিন্তু বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টে এইটো আমাৰ কাৰণে এটা ভাল ইনিচিয়েটিভ লৈছে যি মানে জৰিয়তে আমি আমাৰ নিজৰ সপোনটো পূৰণ কৰিব পাৰিম এতিয়া আমি দিল্লীলৈকে যাম দিল্লীলৈকে ওলাই আছোঁ কালি গৈ পাম আৰু পৰহিৰ পৰা আমাৰ কোচিংটো ষ্টাৰ্ট হ'ব Bajirao and Reddy Institute. My name is Vikas Prasad. First of all, I thanks to CM of BTR, Sri Pramod Borsar, to take such initiative to give us a chance to reach Delhi and pursue for UPSC coaching. And this I thank to all which bless us for. I'm from Kokazar. Yeah. Okay. सुपार 50नि गेजेरजों जोंहानि फिसाजोआ दिल्लीयाव कचिं लानो थांहांदों आं बेखौ गोबां समनिफ्रायनो गोसोआव हास्थायबाय दंमोन आरो माने जोंहा रांखान्थिनि आंखाल नालाय थारमाने इदि फ्रि कचिं मोनोबा मोजां जागौ बिदि सानखाबाय दंमोन जोङो माने आगोलावनो जोङो बे सरकार जानायनि उनाव खोनाखादों नालाय माने UPSC होनो थाखाय जों एन्ट्रेन्स लानानै दिल्लीयाव UPSCबो जोङो फ्रि कचिं होगोन होननानै बुंनायखौ जों खोनाखादों नालाय ओमफ्राय बे आं फिसाजोखौ बेयाव एन्ट्रेन्स होनो लिरनो थिनबाय ओमफ्राय लिरनायाव मोजां जानानै दा बेयाव मोननायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो हा बिटिआर सरकारखौ आं बिटिआर सरकारखौ साबायखर होयो मानो होनबा आंहा रांखान्थि गैया नालाय थाखा फैसानि आंखाल बेखौहाय आङो फ्रि कचिङाव होनो मोननायखाय बिराद गोजोननाय मोन्दों आरो बिटिआर सरकारखौ आं साबायखर होयो आं अंगनबादि वार्कार औ खिन्थु मोजां माने सरकारा मोजां माबाखौनो लादों मोजां आसनि नायनोसै दा मा रोखोम जायो थांथोंसै फरायनानै फैथोंसै मोजां आरो मथा-मथि बेनो बेफोरबायदि कचिंखौ लानो थाखाय गोबां रांखान्थिनि गोनांथि जायो दा जेनेबा टेलेन्ट हिसाबै मोनबाय आरो जोंहाबोथ' बिदि हाया ओंखायनो दा मोनदों मोजां जादों आरो सरकारा दायित्व लादोंथ' बेखिनि आरो इयुनाव बेफोरबायदि लाबाय थानायखौ हास्थायगोन नामा औ बिदि थानांगौ जानांगौ आरोखि